नै बिथाङा ससमा बायगासिनो ससमा होनो ना मा होनो ससमा नै वाव समायदो नै दखानियाबो बर'आनो गरेस्वरनि दखानि एक्टर बायदि नुदों नै दखानिखौबो गरेस्वर बास स्टेन्ड नै बेनो आरोना गरेस्वर टाउना ओमफ्राय नैयावहाय जोङो ससमा बायगासिनो वाव दखानिया नै मोजां ससमा मोननाय जायो बेवहाय नै बरिया ससमा जागाखौ एसे खिथाना होदो जागाया गरेस्वर बास स्टेन्डआव बेयाव माने मोजां ससमाखौ फाननाय जायो मेगननिबो नायजाना मेगननि डाक्टरा आरो रबिबाराव थायो रबिबाराव थायो नै मेगननि पिक्सार होनाय दोनदो नैयावहाय दोङो नैयावहाय नायनाय जायो आरोना मेगननि माबाफोरखौहाय नै गासै दंजोबखायो नै खाथियावनो लामा खाथियावनो नै ग्लासा गबाय दङ ग्लासा बेबायदि सोरगायो mana izinan bener izinan bener enggak tanggung siapa oh kalau mau nanggung mana itu ya itu paling bikin keras keren deh mo장 boriya बे जायगाया बास स्टेन्डनि इसे फैबावनानै आलिनि सोनाबहा दङ आरो लोगोफोर नोंथांमोना मेगननि बेमार नायजायोबा बेहाय फैनो हागोन गरेस्वर बाक्सा डिस्ट्रिक्ट इसे फैबानो नुयो सोनाब जागाले मेसिन मेगननि पावार चेक खालामनाय नैबे मेसिन ओमफ्राय आरो बेवहाय नाम्बार नायो नामा बेयाव मा लिरनाय दङ बेखौ आरो ना जाय हायो बियो माने पावार थाखै होनना मिथिगौ आरो जाय माने हाया बेना पावार थांदों होनना बेखौ सिनायनाय जायो ओमफ्राय नैबे रिटिनास कपि बिदि जोङो चेक खालामनाय जायो माबायदि चेक खालामो बिदो बायदिसिना जगार दङ पावारनि बेफोरबायदि नङा आरोना नै बेफोरबायदि जेनेबा बेयाव सोरनियाबा नियाराव थाङो बेखौ गानहोनांगोन बिदि बेजों आरो बायदिसिना बिजाब दङ बिजाब मेगननि बिजाब बेफोरबायदि बेफोरखौ 1 2 3 बेफोरखौ फरायनो हानांगौ गासैबो जाय फरायनो हाया बेखौ पावार थांदों होनना सिनायबाय बिदि आरो डिस्टेन्सआव आरो बैखौ जाय मानसिया गोजाननिखौ फरायनो हाया बेहा पावार थांदों होनना बेखौ बेनो आरोना लोगोफोरनै मेगन टेस्ट खालामनाय गरेस्वर खाथियाव नायफैनो हागोन आरो ना नोंथांमोना बास स्टेन्ड लामा खाथियावनोखा नोंथांमोना नुहुरनो हागोन गोजाननिफ्रायनो आं दिन्थिखाना होदो नै ओमफ्राय आरो लामानिफ्राय दिन्थिनानै मोनथिगोन लामानिफ्राय दिन्थिबाथाय नै दखाना बेनो नैबेनो आरोना दखाना नै नोंथांमोना नायना लानो हागोन फन नाम्बारबो होदो नै जानबुं नाम्बार बेवहाय ओमफ्राय नैयावबो दङ नै बेनो आरोना